Dikazuli Station Batasipur. दै जासोदोंनि माथो इयावबो बहानि दै फैखो बेयावलाय नालाफोरनि Ôi ta habayaव fै habaयाव नै इयाव बैनायनाव बेयावनो नै बिथिं थांबाय स्टेसन मोनहैबाय ओइलाय ट्रेना साइकेला उन्दुबायलै माथो बेनालाय बिराद गाज्रि लामाया नैबे जा बैनायनि हाबा हौवा गोदान लाफा सोरा जिरायना दं नैयाव Batasipur गामियाव जेनराल राजिब बसुमतारीनि हाबा मितादरा पासपर्ट आर'नाइ हिन्जाव गोदाना गाबसिगोन नामाब्रा हिन्जाव गोदाना गाबनाङा दै
हाबा जोबखांनायनि एसे पार्टि लादों लोगोफोर दा सिंगार बिथांनि सासे दं सियारा गोलैबाय हाबा दानखांनानै एसे खस्थ' खालायनायनि मेथाइ दै बियो एसे गोसो सान्थि जानायनि लोगोफोर ओरै नायब्रा एसे Masima